जोबोद गोजोननाय मोनदों आं सिगाङावनो हामबाय होग्रोयो दिनैनि जेनाखि प्रग्राम बे सृष्टि इन्टारनेशनेल ससाइटि बेनिफ्राय फैनानै आंनाहाय मोनसे एवार्ड होफैबाय आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों सिङावहाय गोसो सिङावहाय आरो सायावबो आं गोजोननाय मोनबाय ओरैबायदि दा जोङो खस्थ' खालामनानै जुदि जोङो मावोबोला जोंहा बेवहाय रंजानाय आरो खुसिया सफैयो दा आङो जोबोद खस्थ' खालामनानै आङो बेबायदिनो मावबोदों 2019 निफ्रायनो बेनिफ्राय दिनै आंनि रंजानाय आरो खुसिया दिनै रायजोफोरनि गेजेरावहाय दिनै नुजाथिबाय आं बेखौ दिनै फोथायबावो दा बिथांमोना आंनोहाय बेबायदि मोनसे टाइटेल होफैबावदों सयल अफ फ्रेन्ड माने फ्रेन्ड अफ सयल माने बेखौहाय आंनो होनायनि थाखायबो आं ओरैबायदि गोजोननाय मोनबावदों आरो दा जि टाइटेलफोरखौ आं मोनथावामोन आरोबाव जि एवार्डफोरखौ आङो मोनथावामोन एथ' बिथोरिया होननानै दा बेखौहाय आङो मोनफैबाय आरो बे गासैबो माने खस्थ' खालामनायनि फिथाइ आं बेखौ सानो आरो ओरैनो आथिखालाव मा आबाद नोङो बेसिकेलि बबे आबादखौ मावनाय जायो आङो बेसिकेलि आङो आबादखौ आं बोसोरै आङो स्ट्रबेरिखौ आङो 4 बिगा 5 बिगा बेबायदि आं खालामबाय थानाय जायो देग्लाय आङो 4 बिगा खालामदों बेनिफ्राय वाटारमेलन आं बेखौबो खालामबाय थानाय जायो देग्लाय आङो 10 बिगानि एसे बारा दङ वाटारमेलना बेनिफ्राय आलु खेथि खालामदों आङो 10 बिगानि एसे बारा बेनिफ्राय बायदि रोखोम बेबायदिनो मा खालामो नार्सारि एसे खालामो आङो बेबायदिनो फुलि बायदिसिनाफोर नांगौब्ला आंनो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बिसोरो बेबायदि आरो आङो मार्केटिं बुङोब्ला माबे बबे जायगायाव एक्सपर्ट खालामनाय जायो आङो मार्केटिंखौहाय जिनाखि स्ट्रबेरि वाटारमेलन स्ट्रबेरिखौथ' आंनि दायो लकेलावहायनो बयबो मिथिजोब्बाय नालाय आंनावहाय माने स्ट्रबेरि मोनो होननानै 5 बोसोरसोनि गेजेराव मानसिफ्रा बयबो मिथिजोब्बाय दा बेनिखायनो आङो गोजानाव थांनांलायाखै दा सम न'आवनो फुंनि 5टा 6टायावनो बिसोरो आंनावहाय फोजाफैनानै लानानै थाङो आरो स्ट्रबेरिखौ हस्लाबनोसो हाया खास्लाबायनोनो बेनिफ्राय वाटारमेलनाबो बेबायदिनो थारमाने गोजान जायगानिफ्राय फैनानै बिसोरो गारि फाथायहरनो लानानै थाङो बेबायदि आरो मार्केटिंनि थाखाय दायो जेबो प्रब्लेम गैथ'लिया फार्स्ट मावजेननायाव आं एसे खस्थ' मोनदोंमोन दहाय एडिसि साराबो एसे खोन्थाखाबाय दा बेबायदि आरो मावोब्ला जोंहा माने आस्थे जोंनि लामायाबो गेवलाङो आरो बेनो ट्रेनिं लाहैनाय खोनादों बावैसो सिगां आङो जापानावहाय ट्रेनिङाव दंहैयोमोन 9 मान्थ कर्सनि थाखायहाय बेनिफ्राय आङो बेवहाय मोजां आं सोलोंबोनो मोनबाय बेनिफ्राय आं बे एग्रिकालसारनि सोमोन्दैनो थांदोंमोन नालाय ओजोंहाय आङो क्रप्स एन्ड भेजिटेबल बेनिफ्राय फार्टिलाइजार बानायनाय बेनिफ्राय लाइफ स्टकनि बे बिसयफोरखौ आङो ओजों सोलोंबोजोबनो मोनदों थियरि प्लास प्रेक्टिकेल आरो ओजोंहाय माने नोङो फुङावहाय जोङो थियरि लाबाय क्लास लाबाय बेनिफ्राय बेलासियाव जोङो बेखौ प्रेक्टिकेल जोङो मावनानै दिन्थिनांगौ दा बे सोलोंनानै फैनायावहाय आङो दिनैहाय ओरैबायदि गोजोननाय मोनफैबाय आरो आंबो दिनै बानायनानै आङो दा प्रेक्टिकेलि आङो दिनै होगासिनो दङ होजोंबो होखादोंमोन बेनिफ्राय जोंनि हाजों गोरोबोना गोरोबा आं एसे सानबाय थादोंमोन खिन्थु गोरोबजोबो दायो औ दा मोजां मोनदों आं बेबायदिनो हासार बानायदों हासार बानायनानैबो आङो गुबुनावहाय दिनै हरदों गोबांथार हरबाय बिसोरबो बाहायनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरो मोजां मोनदों रिजाल्टखौ मोजां मोनबाय बिसोरो बेबायदि आरो लांफैबावनो नागिरबावदों गोबांथार मानसिफ्रा बेबायदि जोङो गोबां समावनो नुनो मोनो दानि जुगाव बांसिनानो पेस्टिसाइड आबादफोरखौ मावनायखौ नुनो मोनसै बाजारफ्रावबो पेस्टिसाइड फानो नोंथाङा नै मा होनो बेखौ अर्गानिक आदबजों नोङो मावगासिनो दं औ नंगौ बियो माने जोंनि दायो आथिखाल मुगायावहाय फ्राय जोंना खालि केमिकेलजोंहायल' जोंनिया माने आबादखौ मावो खिन्थु केमिकेला मा बेखौ जोंनि फार्मार्सफोरा बांद्राय मोजां मोनथिया माखासे लकेल माने फार्मार्स गामि सिङाव थानायफोरा केमिकेल होयोब्ला बिफाङा जागोन बे थिगैनो दङ फसलफोरा नोङो गोबां मोनगोन बे थिगैनो दङ खिन्थु बे गोबां मोननायनि माखासे रिजाल्टआ नोंनि माबायावसो हेल्थआवसो फैजोबगोन आरो औ हायाबो मा जाहैगोन माने अभारलड लायोब्ला गारिफ्राबो थाब इन्जिना गाज्रि जाहैयो थिग बेबायदिनो हायाबो अभारलड लाहोबाय नालाय मोननायनिफ्राय बारा लाहोबाय बिनि थाखायनो हाया थाब गाज्रि जाहैनायनि चान्स थायो आरो बेनिफ्राय जों पेस्टिसाइड बुस्थुखौ जोङो सारनायखौनो जों जानायनि थाखाय जोंनि हेल्थआ सानसे एसे गाज्रि जाबोगासिनो दं सोरहाबा डायबेटिसनो सोरहाबा हाइ ब्लाड सुगारनो ओमफ्राय सोरहाबा बेबायदिनो ब्लाड प्रेसारनो सोरहाबा बेबायदिनो गुबुन बेमार केन्सार बेफोरो माने बे पेस्टिसाइड बुस्थुफोरनिफ्रायनो जोंनि माबायाव हेल्थआवहाय जाफैयो आरो औ बेखायनो आङो खावलायो जायफोरानाखि दानि यां जेनेरेसननि आबादारिफोर
बिसोरो बयबो जुदि अर्गानिकआवनो जुदि आगान सुरोब्ला जोंनि हेल्थफ्रा जेबो बेबायदि नस्थ' जानाय नङा आरोबाव जोंनि उननि जेनेरेसनफोरा बिसोरनि लाइफफ्रा लावलांगोन आरो गोबावसिन जोरलांगोन जेरै गोदोनि आबै आबौमोना केमिकेल जायैखाय एसे गोबाव जोरोमोन सोरबा 100 थाङोमोन 110 20 इदि थांनायनि जों खोनाबोयोमोन बै समावनि आबै आबौमोनखौ खिन्थु दानि जिनाखि माने मानसिफोर बिसोरनि लाइफआ ओरैबायदि गाहायाव दं 100नि गाहायाव जौगागासिनो 60 70 इयार्स बेबायदि बे जाबाय केमिकेल माबा जानायनि थाखायहाय आरो পৱনকুমাৰ উপজাতিৰ যিটো আপোনালোকে আগবঢ়াইছে এই সন্দৰ্ভত অলপ ক'ব নেকি উদ্দেশ্য আৰু ইয়াৰ লক্ষ্যটো কি আছে আমাৰ আচলতে উদ্দেশ্য এইটোৱেই মই ক'বলৈ যাওঁ তেখেতে যিহেতুকে একদম শূন্যৰ পৰা কাম ষ্টাৰ্ট কৰিছিলে আৰম্ভ কৰিছিলে জীৱনৰ যিটো ব্যৱসায় আজি শূন্যৰ পৰা কৰি পেলাই আজি তেখেতে যেনেকৈ নিজকে প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিলে নিজকে নিজে এগৰাকী উদ্যোগপতি হিচাপে এগৰাকী ব্যৱসায়ী হিচাপে এগৰাকী ক্ৰীড়াবিদ হিচাপে এগৰাকী তেওঁ নিজে খুব ধৰ্ম প্ৰতি আগ্ৰহী ব্যক্তি হিচাপে তেওঁ আজি যিখিনি তেওঁ পালেহি তেওঁ নিজৰ যিখিনি স্থানত আজি তেওঁ উপস্থিত হৈছিলেহি তেওঁৰ যিখিনি কৰ্মই প্ৰেৰণা সেইখিনি প্ৰেৰণা যাতে আমি আৰু ৰাইজৰ আগত আগবঢ়াই নিব পাৰোঁ যিখিনি যুৱ ব্যৱসায়ী বঁটা উদ্দেশ্য আমাৰ এইটোৱে যাতে উঠি অহা যুৱখিনিয়ে যাতে তেওঁৰ কৰ্মৰাজিৰে যাতে তেওঁলোকে যাতে অনুপ্ৰেৰণা পায় আৰু তেওঁলোকে আগবাঢ়ি যায় সেইটো আমাৰ মেইন উদ্দেশ্য আচলতে বঁটাটো তেখেতৰ সন্দৰ্ভত কি ক'ব কেনেকৈ লগ পালে আৰু কি পৰিস্থিতি তেখেতক ঘৰত আহি দিব লগা তাৰমানে আচলতে আমি যেতিয়াকৈ আমাৰ এখন বৰ্ড এখন আছে গোটেই বৰ্ডে আমি যেতিয়া আমি সিদ্ধান্তটো লওঁ তাৰ আগে আগেতো আমি এইবাৰ এইটো এৰিয়াত আমি কাক দিম সেইটো আমি প্ৰথমতে সিদ্ধান্তটো লোৱা হয় ইমান বছৰ আমি আপাৰ আসামত কৰিলোঁ মধ্য আমাৰ অসমত কৰা হ'ল এইবাৰ যিহেতুকে ভাবিছোঁ আমি নামনি অসমৰ পিনে আহিম তেতিয়া আমি সিদ্ধান্ত এটা ল'লোঁ যে আমি বড়ো সমাজৰ পিনে বা আমাৰ যিহেতুকে এইটো একেবাৰে আমাৰ অকণমান মানে আওহতীয়া হৈ থাকে গতিকে তেওঁলোকৰ পৰা আমি কাৰোবাক পাওঁ নেকি আমি চাওঁ তেতিয়া আমাৰ যেতিয়া পেনেলখনৰ পৰা আমাৰ যেতিয়া সিদ্ধান্ত ল'লে 5 গৰাকীমানৰ আমি নাম যেতিয়া আমাৰ হ'ল তেখেতে তেতিয়া আমি তেওঁৰ কৰ্মৰাজিক আমি খুব মানে ভাল লাগিলে যে আৰু খুব কম বয়সে উঠি অহা যুৱক আৰু কৰি যাব পাৰিব আৰু তেওঁ যিখিনি আপোনাৰ ক'ভিডৰ সময়ত যিখিনি তেওঁ চেষ্টা দি কৰিলে আৰু ষ্ট্ৰবেৰী খেতিটো হওক আমাৰতো খুব পাবলৈ তাকৰ আছিলেতো এতিয়াহে আমাৰ পাবলৈ হৈছে আমাৰ অসমত গতিকে সেইখিনি কৰ্মৰাজি তেওঁ কৰিছে তাৰপাছত তেওঁ গৈ জাপানত যিখিনি আমাৰ ইমান ভিতৰুৱা অঞ্চলৰ পৰা গৈ যিখিনি তেওঁ গৈ কৰি ট্ৰেইনিংটো লৈ আহিছে গতিকে তেওঁ সেইখিনি লৈ হেনো আগলৈ আৰু জৈৱিক কৃষিৰ কাৰণে তেওঁ যিখিনি কম্প'জ কৰিব ন কম্প'জখিনি তেওঁ যিখিনি কৰিম বুলি আহিছে যিখিনি কৰিবলৈ হাতত সিদ্ধান্ত লৈছে সেইখিনিৰে আমি ভাবিলোঁ নাই তেখেতক আমাৰ যিটো আমাৰ উদ্দেশ্য তেখেতৰ ক্ষেত্ৰত প্ৰযোজ্য হ'ব তেখেতে আৰু উঠি যাওক তেওঁৰ সেইকাৰণে তেওঁৰ কৰ্মৰাজি আৰু উন্নতি হয় গৃহলৈ অহাৰ উদ্দেশ্য এইটোৱে যাতে এই অঞ্চলৰ যাতে মানুহখিনিয়ে তেখেতক জানে অসমৰ ৰাজ্যৰ ওচৰত যাতে তেখেতক পৰিচয়টো আৰু ভালকৈ আমাৰ দিবলৈ পাৰোঁ আমাৰ সেইটো এটা মেইন উদ্দেশ্য আমি অহাৰ উদ্দেশ্য আচলতে সেইটোৱে নিজৰ জেগাত আহি পেলাই দিয়া যে আমি সিদ্ধান্তটো ল'লোঁ আচলতে সেইকাৰণে কাৰণ এইখিনি জেগাত আহি পেলাই হয়তো এনেকুৱাটো হোৱাকৈ নাই চাগে আগলৈকে গতিকে আমি ভাবিলোঁ নাই তেনেকৈ কৰিলে তেওঁৰ কৰ্মৰাজিয়ে তেওঁৰ ওচৰে পাজৰে যিমান অঞ্চল আছে লগতে অসমৰো আমাৰ এইটো কালিতো নিশ্চয় আপোনালোকৰ মিডিয়াৰ মাধ্যমেদিতো আমাৰ বাতৰি কাকত হওক বা টিভিৰ জৰিয়তেতো আমাৰ বাতৰিটো বহুতখিনিলৈকে বিয়পি পৰিব তেওঁলোকেও অনুপ্ৰাণিত হওক তাকে আশা কৰিছোঁ সেইটো আমাৰ মেইন উদ্দেশ্য